Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैलायबाय आरो मा होनना बुंबावगोन सिखावनि दा ना सिखावनि आरोना ओमफ्राय बेनि बागै आरो आंनि हासबेन्डआनो फोरमायलायगोन आरोना सिखावनि बागैनो आरो सिखावा फिन खेनसेबाव सासे आदानाव फन हरदों आरोना ओमफ्राय बे आदाया जोंनि भिडिअ'खौ नायबाय थाखायो ओमफ्राय नायनानै एसे आन्दाज मोनदों आरोना आदायाबो ओमफ्राय आन्दाज मोननानै बियो जोंजों जगाजग खालामहरबाय आरो ओमफ्राय दा आंनि हासबेन्डनियाव फनखौ खालामग्रोबाय नालाय बे आदाया बोरै मा जादों ओमफ्राय दा आंना हासबेन्डआ एसे फोरमायनानै होसिगोन आरोना ओमफ्राय आरोबाव जाय बिथांमोना हिन्जाव गारजादों ओमफ्राय फिसाय गारजादों बिथांमोननि थाखाय बे भिडिअ'खौ लाना फैनाय जाबाय आरोना बिथांमोनाबो सांग्रांथि जानानै थानो थाखाय आरो ओमफ्राय बेमारिफोर बा माबा मोनसे बिजनेस मावनायफोरनि थाखायथ' दाख्लैनि भिडिअ'खौ हगारनाय जाखाबाय ओमफ्राय नैबे भिडिअ'आ जाहैबाय जाय बिथांमोना बिसिजों नागारजानाय बा फिसायजों नागारजानाय बिथांमोननि थाखाय आरोना बे भिडिअ'आ ओमफ्राय नोंथांमोना अननानै बयबो जोबजासिम नायलांजोबदो होमबासो नोंथांमोना भिडिअ'खौ नायजोबबासो बुजिगोन नालाय ओमफ्राय दे आंना हासबेन्डआ फोरमायना होदो आरोना बेनो जाहैबाय थगायजानायलाय आरो सासे बे फ्रड मानसिजोंहाय जाय बिथाङा माने टिचार मावो बेखौनो थगायबावदोंलाय दिनैहाय माने जाय जोंनावहाय फन हरदों थगायसुला बेनो आरो नाम्बाराबो एखे बेनो ओमफ्राय बिथांना माने एसे न'खराव माने थाखा फैसानि एसे माने माबा जानानैहाय माने बाजैया एसे दस्रायाव थांथ'दोंमोन माने बे समावहाय बे आदाया माने फनावहाय बिदिनो माने लाइभ फैदोंमोन जाहैदों ओमफ्राय नाम्बारखौ होना होदोंमोन जेन गावनि हिन्जावखौ सोरबाफोर मोननोबा माने कन्टेक्ट खालामनो हागोन होननानै गोबाव सम जाबाय आरो माने खिन्थु गोबाव सम जादोंबाबो माने नाम्बारखौ दासिमबो बेफोरबायदि माबाखौहाय डिलिट खालामाखै खोमा आदाया माने गावनि लाइफआव फैनायनिफ्राय बेनिखायनो माने आं फार्स्टआव बुंनो सानो आरो माने आजिखालि नाम्बार होनाया बिराद माने गिथावसै सोरबाफोर लाइभ हगारदोंबा बिदिनो गावनि फेसबुकफ्रावहाय माने नाम्बारफोरखौ माबादोंबा ओमफ्राय बेबायदिनोबा मोनफिनबायबा हिन्जावफोरखौ माने भिडिअ'फोरखौ डिलिट खालामनो थिननाया गाहाम जेन उनफ्रावहाय बेबायदि जाया दानि बायदि खैफोद जाया ओमफ्राय हिन्जावाबो फैफिनबाय होनदोंना बाजैया फैफिनबायनो माने खारखाखै आरो एसेल' माने नांलायनानै माने सासे बिमायं जानाय ना मानोबा जाथिनावसो थाहैथ'दोंमोन बेबायदिनो आरो ओमफ्राय दा बेखौनो सिखावा माने नाम्बारखौ लानानै फन खालामलायबाय आरो बिदिनो थगायहरदो आरो नोंनि हिन्जावखौ नागिरनायावहाय माने खरसा जाबाय बिदि थाव खरसा जाबाय माबाय जोङो बिदि हरनांसिगोन फैसा होननानै बे माने दुमखि टाइपैहाय माने सिगि सग' खालामहरदों जाहैदों ओमफ्राय बेखायनो माने जोंनि भिडिअ' नायनो बिथाङा ओमफ्राय जोंनि भिडिअ'खौ नायनानै आंनावबो बिदि फैदों होननानै खिथाहरदों आरो ओमफ्राय आं मारै खिथाहरदों नोंथांमोना जोबनायाव माने कल रेकर्डखौ एसे होगोन आरोना जाय आदाजों रायलायदोंमोन आंजों जाय आदाया रायलायहरदोंमोन बे कल रेकर्डिंखौ नोंथांमोना खोनासंनानै सांग्रांथि जानानै थाबानो जालायबाय आरो जोबनायाव एसे खोनासंबानो जाबाय ओमफ्राय बै सिखावजों आदाया रायलायनायखौ रेकर्डिं खालामनो रोङाखै आरोना ओमफ्राय एसेबांबो बयबो बेफोरबायदि मबाइल थुनायाव गोरों नङाना बयबो ओंखायनो बे रेकर्डखौ खालामनाय जायासै आरो रोङाबो नालाय ओंखायनो ओमफ्राय जा रायलायनांगौ आंनि हासबेन्डजोंनो रायलायनानै फोरमायहरबाय आरो दिनै ओमफ्राय फैसाखौ बिहरथाबदो होन्दोंमोन नामा ना फैसाखौ बिदिनो नांगौ मागौ होननानै बिदि बुंहरदोंमोन आरो किउआर कड हरनो थिनदोंमोन आरो बिदि जाहैबाय ओमफ्राय मा बे सिखावा न'खरनि रावबो मानसि गैया नामा ओमफ्राय न'खरनि मानसिफोरा रावबो दाबो एक्सन लायाखै नामा बेखौ एसेबां गोदान मानसिफोरा खस्थ' खालामना जानाय मानसिफोरनि थाखा फैसाखौ बुख्ल'ना मानो जानो नागिरबाय थायो बियो जुदि जोंनि भिडिअ'खौ सिखावा नायसनदोंब्ला एसे नैबे मेलेमाव सोना ला नोंखौ मोननाय मोनबाना आङो गोदनायखौनो मोसायनानै गावनि बिखुंखौ नुनाय खालामगौमोन मिथिबायना ओरैबायदि जोंखादों आङो देग्लिगौमोन आं बे सिखावखौ मोननाय मोनबा आयै ओमफ्राय र' दाख्लैबो बेखौ आङो फन खालामफिननो सानदोंमोन आरोना एसे नांलायहरनो होननानै ओमफ्राय बेजों नांलायनाबो माथो लाब मोनो होननानै आं नांलायफिननाय जायाखैमोन आरोना लोगोफोर
आरो मोनसे खोथाबाव आरोना लोगोफोर जों दाख्लैदि बे सिखावनि भिडिअखौ हगारखांनानैसो जों सानैजों हराव रायलायलायदोंमोन आरो माबायदि रायलायलायदोंमोन बेखौबो एसे बुंनानै होदो दे नोंनो माने बे हिनजाव खारजानाय मानाय माने हौवा खारनाय बिनि बारै बुंदोंमोन आरो बिदि दा हिनजाव खारदों हौवा खारदों इउटुबफ्रावहाय भिडिअ होनानैहाय नाम्बार होदों आंनि हिनजावा खारदों बिदि बिदि मोननोबा बे नाम्बाराव कल खालाम बिदि आंना हौवाया खारदों बिदि बिदि माबायोबा फन खालाम नाम्बाराव होननायफ्रा माने बेबायदि उनावहाय बे सिखावा मोनहैनानै बिदि मोनसे प्लान ट्रिक्स खालामनानै फैसा बिहरगोन बेबायदि बुंलायदोंमोन आरो जों रायलायलायदोंमोन माने बेबायदि दा आदानि माबायावबो जाफैबाय आरो जामारबाय आरोना ओंखायनो दा जाय बिथांमोनहा बिसिजों नागारजादों बा फिसाइजों नागारजादों एसे सांग्रांथि जानानै थादो आरो बेल' नङा आरो गुबुन गुबुन खेथ्रआवबो बियो थगायनानै बिहरनो हानाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोङो बेखौनो एसे बयबो मिथिनानै थाथो होननानै आरो सांग्रांथि जानानै थानो थाखाय भिडिअखौ लाना फैबावबाय आरोना नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय दा नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनासंनो हासिगोन आंजों जेबो सोमोन्दोआनो गैया बियो आं बेखौ नागिरनोबो थिनहराखै बेनिफ्राय आं बिनि फन नाम्बारबो गैया आंनावहाय बिनिफ्राय बियो गावनि नोंथ' हिनजावखौ दा मोनफिनबाय बेनिफ्राय नोङो जोंनि खरस थांनायखौ हरफिनो ना हरफिना नोंलाय होनना बुंबाय ओमफ्राय बे आदा नोंनिनो हिनजावमोन ने बै समाव खारनाया ओमफ्राय दा नोंजों गैला ना दङ दा फैफिनबायना हिनजाव दा गावनो गोसो जाना फैफिनबाय ने हिनजाव गावनो गोसो जाना फैफिनबाय बुलायलायखायाखैमोन नालाय ओरैनो थाखानि फैसानि नांलायनानैसो खारदोंमोन नालाय न'खरनि ओरैनो बानलु संख्रिनि आरो ना 2 माससो थाहैदों आरो बेबो मालायनाव थाहैयाखै मा होनोमोनलाय गावनि बिमायं उनावसो थाहैदों बङाइगावआवहाय बेनिफ्राय दा बेयावनो नंगौना नङा जाखो बेनिफ्राय दाथ' नोंनि हिनजावा बाजैया जेन'बा आं बाजैखौनो लिंगासिनो बाजैयाथ' न'आव फैफिनबाय ओमफ्राय बियो बे नोंनि नाम्बाराथ' सिगाङाव जा भिडिअ हगारदोंना बे भिडिअ हगारनाय नाम्बारखौ लादों बियो मिथिबाय माने बेखौ ब्लेकमेल खालामनो नागिरदों आरो नोंखौहाय ना जानो बे हागौ नंखायसो बे फोथायनो नाङा बेखौहाय बेनिफ्राय दा बेबायदि बुंहरदों आरो बेनिफ्राय ओंखायनो सोंदां बेनिफ्राय दाख्लै खारनाय समाव नोंजों सिनायलायोमोन नामा नोंलाय होननानै सोंदां ओमफ्राय आंथ' नोंनि हिनजावखौ सिनाया थेवब्लाबो जोङो नोंनि हिनजावखौ बिराद नागिरदों जोबोद खस्थ' खालामदों जोङो थाखा फैसा खरस खालामदों थाव खामदों होननानै बुङो आरो बियो ओमफ्राय हाब आंथ' नोंखौ नागिरनो थिनहराखै ओमफ्राय नों नाम्बारखौ बबाव मोना होनना सोंफ्लांनो रोङाखै आङो नोंनि नाम्बारखौ बे जाय सिगां इउटुबाव होबायदोंमोन नामा भिडिअ बिदि माबायाव बेनिफ्राय लादों बे लाइभआव होदों आङो बेनिफ्राय लादों बे नाम्बारखौ नोंखौहाय माने नागिरदों बे बेनिफ्राय आंथ' दा न'आव दं नालाय आंथ' टिचार मावो नै आं स्कुलाव दङ एल पि स्कुलनि मास्टार ना आङो दा बेयाव समावनो बे फन हरदों बेनिफ्राय दाना माबा आं न'आव गैया होननानै बुंनानै थगायहरदों आं बेखौ बुंदों ओमफ्राय नों न'आव गैयाब्ला होमबाबो नों सोरनावबा लाथ'नानै फैसाखौ हर बेनिफ्राय जों गाबोन नोंनाव थांगासिनो दङ नोंनाव थांब्ला जों फैसाखौ हैफिनगोन होनदों जिबनावबो दाफोथाय खोनाबाय हो जिबनावबो दाफोथाय आरो नोंनि न'आवबो फैनो हाया बे मिथिबाय ओमफ्राय जोंदि दाख्लै सिगाङाव भिडिअ हगारदोंना बे भिडिअ हगारनायनि थामनेलावहाय नाय आरो नाम्बारा बेजों मिलायो ना मायो जायखिया जा नों आङो वाट्सएपावबो हरनानै दोन दा बिनि आं नाम्बारखौ नोंनो खिन्थाहरनि दे जायखिया दा वाट्सएपाव हरनानै दोनदो दे आदा हो आं बिदिखौ रोङाब्रा बिदिनो र' आंनावबो बिनि नाम्बारा सेभ दंना गैलाथाय बै मबाइल गंसेयावसो दङ र' आं दा न'आव थांनानै फन बुफिनगोन हा होमबाबो नों एसे गोसोआव थागोनदां बोरैबाफोर मा लिरनानै दोनदोंमोनथाय र' आदा हो नागिरनि दे नै हो मोनबाय नै मोनबाय नै आं खिथाहरनि दे नाम्बारा बे नंगौना दे जायखिया मोननै मोनथाम दंलै बे मानसिना हो औ दे बुंलाय जायखिया नै 938 938 70 70 औ 72
72040 बेनो फाखा नंगौ बेनो नुदों नोंखौबो माबायदि ब्लेकमेल खालामनो आदा फाक्का बेनो नायनो औ बेनो बे नाम्बारजों फन हरगासिनो नै दासो फन नै हरगासिनो ओरैबायदि जाबाय हो आदा औ माने भिडिअफ्राव मयबाफोर नाम्बार मोनलानो बियो कालेक्ट खालामनानै बिदि ब्लेकमेल मारिबाय थायो मानसिया नंगौना औ बेखौ ओरैबायदि जाबायना बे मानसिया बाबा अबेनिफ्राय जा गोरा गोरा नुलायबावो जिबनावबो दागि ओरैबायदि दुरखन मानसिखा बे मानसिया ओरैबायदि थगाय औ आं किउआर क'डखौ हरना दोनसै दे बेनिफ्राय नों थाब सोना हरलै नङाब्ला माबा आंथ' फैसा गैया आंनावहाय दा मोदोमाव बेनिफ्राय आं दस्रानाव बिथ'नानै मोनोना मोना नायनायग्रोनि आं रायज्लायग्रोनि दस्राजों फैसा बिथ'नानै मोनब्ला आङो नोंसोरनो हरनाय जागोन जुदि मोनाब्लाथ' आं मा होननो रोंनो होननानै बुंफ्लाहरदो स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनासंनानै बयबो एसेबाबो बुजिबाय जानांगौ नङा होमबा दा जोङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट टपिकजोंहाय माबायदि भिडिअ लाना फैनांगौ नोंथांमोना एसे कमेन्टआव लिरना हरदो मानि भिडिअ नांगौ ना चक्लेटनि नांगौ ना फुलि बानायनायनि नांगोन माबायदि भिडिअ नांगौ नोंथांमोना जोंखौ लाना फैनो थाखाय कमेन्टआव लिरना हर आरोना होमबासो जों मोनथिगोन नालाय लोगोफोर दे बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन दे बिदिब्ला बाय बाय लोगोफोर बाय बाय